ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ गावसोरनि बेसेन गोसा समखौ गारनानै बे समाव नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आं बे समाव वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय नायगिरि बयखौबो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोनजों बे भिडिअनि गेजेरजों फंनैसो आरो मोननैसो बाइबेल सिरिफोरनि गेजेरजों मोजां गाज्रि नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय दिनैनि बे भिडिअखौ आङो लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो जानो हागौ नोंथांमोना थाम्बनेलफ्राव नायनानै मानि सायावहाय दिनै आङो बे भिडिअखौ लानानै फैदों बेखौ मिथिखाबाय एसेब्लाबो होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आं बेखौ मिजिंथिहरबावदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोनजों दिनैनि बे भिडिअखौ लाबोनो थाखाय बा नोंथांमोननिसिम दिनैनि बे भिडिअखौ लाबोनो थाखाय आंनो मोनसे घटनाया थुलुंगा होदों बा आंनो बोलो होदों। बे घटनायानो जाहैबाय आरो बे बोलो होनाय थुलुंगा होनाय घटनायानो दिनै जाहैबाय जोंहा दाख्लैसो साननैसो सिगां जानानै थांनाय घटना बेनो जाहैबाय जे जोंनि हारिनि थाखाय सोमावसारग्रा मानगोनां बिथांमोनखौ गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनिफ्राय जोंनि क'क्राझार कर्टआवहाय हाजिर खालामफैनायखौ नुनो मोननायखौ जोङो नुनो मोनदों आरो बे घटनायानो दिनै नोंथांमोनजों मोननैसो बाइबेल सिरिफोरनि गेजेरजों रायज्लायनो थाखाय आंनो बोलो होदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो अनजाग्रा आंनि साबस्क्राइबार्सफोर आरो आंखौ मोजां मोनग्राफोर अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरोखि ना दिनै बे बाथ्रानि सायावनो नोंथांमोनजों आं दिनै फंनैसोब्लाबो गिदिर मानसि नङाब्लाबो हारि सिबिसुला हारि सिबिग्रा नङाब्लाबो दिनै आङो सासे उन्दै मानसि आरो बर' जाथि बर' हारि जानानै नोंथांमोनजों जोंनि जेसेबांनाखि ख्रिस्टियान बिदा फंबाय बा जोंनि जेसेबांनाखि बर' ख्रिस्टियान बिदा फंबाय बिमा बिफाफोर जेसेबांनाखि दङ नोंथांमोनजों आं बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो शेयार खालामनो सानदों। बे शेयार खालामनो साननाय बाथ्राया दिनै बेनो जाहैबाय मा जाखो जोंनि बर' हारिया दिनै बेखौसो नोंथांमोनजों आङो फंसे बाथ्रानि गेजेरजों बा मोननैसो बाथ्राफोरनि गेजेरजों आरो मोननैसो बाइबेल सिरिफोरनि गेजेरजों नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो सानदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोननो आं दहाय गिबियावनो बुंनानै लाखाबाय आं सासे हारि सिबिग्रा नङाब्लाबो बा हारिनि थाखाय गेदेर खामानि मावनो रोङाब्लाबो सासे उन्दै मानसि जानायखाय बा बर' हारि जानायखाय नोंथांमोनजों बे बाथ्राखौ दिनै आङो सावरायनो सानदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोरना दाख्लैसो जानानै थांनाय जे सेन्ट्रेल जेलनिफ्राय लाबोनानै जोंनि क'क्राझार कर्टआवहाय हाजिर खालामफैनाय बिथांमोनखौ नायोब्ला माने जोंनि गोसोफ्रा गाबखांदों। जानांगौ जोंनि गोबांथार बर'फ्रा बिथांमोननि भिडिअसफोरखौ नायनानै जाय बिथांमोना ससियेल मिडियानि गेजेरफोरजों बा दुवारै जोंनि भिडिअफोरनि गेजेरजों जोंनो दिन्थिबाय बे बिथांमोनखौ हाजासे साबायखर बावहरो। बिथांमोना जोंनो बेखौ दिन्थिनानै होनायनि थाखाय जानो हागौ जों बिथांमोनखौ थांनानै जों नायनो रोङाखैब्लाबो दिनै बे भिडिअखौ नायनानै जोंनि गोबांथार बर'फ्रा जानांगौ बिखा खामदों दुखु नांदों सानदों गोसोआव ना बिदिनो बायदि बायदि गोबांथार दिनै ना बेफोरबायदिखौ मोनदांदों जानो हागौ आरो जाय बिथांमोना दिनै बेफोरबायदि खस्थ' सैनांगासिनो दं दाबो ना उदां अख्राङाव फैनो हायाखै जेलनि सिङावनो दिनै दङ जेलनि ओंखाम जानानै बिथांमोना दिनै थांनानै दङ जानांगौ बिथांमोनाबो गोबांथार दुखुआव दङ आरो गोबांथार सिन्थायाव दिनै दङ। दिनै भिडिअ फुटेजफोरनि गेजेरजों जों नुनो मोनदों बिथांमोना गावसोरनि आंगोफोरखौ लोगो मोननानै गोबाज्लायदों गाबदों सोरबाबा खुसि जादों दिनै बेफोरबायदि सोरनि थाखाय बियो जोंनि थाखायनो सोरनि थाखाय बियो जोंनि बर' हारि बर' जाथिनि थाखायनो ना मा होनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बिथांमोना दिनैसिम दासिम गावसोरनि बैसोखौ गावसोरनि समखौ हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामदों होननानै जों बिथांमोनखौ मान होनांगोन आरोखि। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै बेफोर जाहोनफोरखौ लानानैनो बे समयसा बे घटनाफोरखौ लानानैनो आं दिनै बेखौनो सानो आंनि साननाया बेनो मा जाखो जोंनि बर' हारिया मा जालांनो नागिरगासिनो दङ
दिनै बबेसिम सहैबावगोन मा बेसेबांसिम दिनै दुखु सैनांबाय थाबावगोन दिनै आं सासे उन्दै मानसि बर' हारि जानानै आं बेखौनो सानो ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बा जोंनि जेसेबांनाखि बर' हारि बर' जातिफोर दिनै आंल' नङा बे बाथ्राखौ जोंनि गोबांथार मोजां मोजां हारिनि थाखाय साननो गोरों हारिखौ सिबिनो गोरों जोंनि दैदेनगिरिफ्रा दिनै बे बाथ्राफोरखौ सानो होननानै आंबो दिनै फोथायो आरो गनायनानै लायो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोना मिथिगौना इसोराबो जोंनि बर' हारि बर' जातिखौ ना सोरजिदों मा गावनि महराव दिनै जोंखौबो गावनो दादों बे इसोरानो दादों बे इसोरानो सोरजिदों दिनै जोंखौ गावनि महराव अब्ला मानो दिनै जोङो दासिमबो बेबादि सात जाल्लायाव गोग्लैनानै दङ दिनै बेखौनो आङो सानो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गोबांथार गोथौयै आंबो दिनै बेखौनो सानबाय थायो गोसोजों गोसो आरो दिनै बेल' नङा नोंथांमोना मिथिगौना दिनैनि बे मुगायाव जों दिनै नुनो मोनदों जों बादि साधारन मानसि ना जों बादि उन्दैथार मानसिफ्रा दिनै बेखौनो नुनो मोनो ना दाबोनो मा ओरैबायदि जोंनि हारिनि गेजेरावहाय गोबांथार राजनितिकनि गिदिर गिदिर जेंनाफोरखौ दिनै जोङो नुनो मोनगासिनो दङ राजनितिकआव ना गोबांथार बायदि बायदि घटना समयसाफोरखौ नुगासिनो दङ सासेया गुबुन सासेखौ हामजायै मोनसे राजनितिकआ गुबुन मोनसे राजनितिकखौ मोजां मोनै गोबांथार दिनै बेबायदि घटनाफोरखौ जों दिनै साधारन मानसि जों बादि पाब्लिकफ्रा दिनै बेफोरखौ नुगासिनो दङ जाहोना मा खारना मामोन दिनै बेखौनो आं सिन्था खालामबाय थायो आरो दिनै बेल' नङा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ नोंथांमोनहा मिथिगौना जोंनि हारि जोंनि बर' हारि बर' जातिखौ इसोरा बेबायदि सोरजिदों जानला मोनला ना जेनद्लाबायनो रोङै थांनानै थानायाव दावहानि समाव खैफोदनि बेलायाव ना गुबुनजों जानला मोनला फेजेननो रोङै फेजेन जानो रोङै बा जों बर' हारिखौ गुबुनफ्रा जानला मोनला फेजेननो हायै इसोरा दिनै जोंखौ बेबायदिबो बोर होनानै सोरजिदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै इसोरा जोंखौ बेबायदि सोरजिदोंब्ला अब्लालाय मानोथो जों बेबायदि खैफोदाव दंगासिनो दङ नोंथांमोना बे बाथ्राखौ साना ना सानो दिनै आं बेखौनो सानबाय थायो निस्सय बेयाव माबा मोनसे जाहोन थानो हागौ निस्सय बेयाव माबा मोनसे खारन दिनै थानो हागौ अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै बे भिडिअनि गेजेरजों बर' हारि जानानै आं सासे उन्दै जानानैब्लाबो बे बाथ्राखौ नोंथांमोनजों दिनै आं शेयार खालामबाय जेसेबांनाखि जोंनि बर' ख्रिस्टियान बिदा फंबाय बिब' बिनानाव बिमा बिफाफोर दङ आरो जायफोर ख्रिस्टियान नङा आंनि भिडिअखौ नायदों दिनै आं बेखौनो सिन्था खालामबाय थायो आरो सानबाय थायो जों बर' हारिखौ इसोरा बेबायदि सोरजिदों बोर गोनां बोलो गोनां आरो गिदिर गिदिर दैदेनगिरिफोर होनानै इसोरा दिनै जोंखौ सोरजिदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै आङो बेखौनो बुंगोन बे भिडिअनि गेजेरजों आरो जोबनायाव मोननैसो बाइबेल सिरिफोर दिनै आङो बे भिडिअनि गेजेरजों लानानै फैदों जोंनि बर' हारि बर' जातिनि थाखाय ना जोङो दिनै आं दिनै बेखौनो बुंगोन जों बयबो गासैबो मोनफ्रोमबो ना साफ्रोम दैदेनगिरिफोरखौ जों दिनै मान बावनो रोंनांगोन मान होनो रोंनांगोन रेसपेक्ट दिनै जों खालामनो नांगोन साफ्रोम दैदेनगिरिफोरखौबो उमुक उमुक उमुकनाय बासिनाय गैया जायफ्रा जोंनि हारिनि बर' हारिनि दैदेनगिरि बर' हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामग्राफोर बिथांमोनखौ जोङो बयखौबो दिनै मान होनो नांगोन बे मान होनाया जोंनि गेजेराव थाब्लासो अनज्लायनाय आरो खौसेथिया जोंनि गेजेराव फैगोन होननानै आं सानो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नाथाय जेसेबांसिम जेब्लासिम जों गावजों गाव रेसपेक्ट खालामनो रोंनाय नङा जों गावजों गाव मान होज्लायनो रोंनाय नङा जोंनि पाब्लिकफ्रानो जाथों जोंनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोनानो जाथों जुदि जों बे खामानिखौ मान होज्लायनो रोङाब्ला जोंनि गेजेराव अनज्लायनाय खौसेथिया जोंनि गेजेराव फैनाय नङा होननानै आं बेखौसो मोनदाङो बे जाहैबाय आंनि मोनदांथि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनि सायावनो गिदिर मोनदाङो जे गावजों गाव जुदि जोङो मान होज्लायोब्ला रेसपेक्ट खालामज्लायोब्ला मा पाब्लिक मा दैदेनगिरिफोर
जोंनि गेजेराव निश्चय अनज्लायनाय खौसेथिया जोंनि गेजेराव फैगोन होननानै आं गोसोजों सानो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दा आरो जोबनायावहाय बे मोनसे बाथ्राखौ जेसेबांनाखि जोंनि बर' ख्रिस्टियानफोर आंनि बे भिडिअखौ नायदों बेखौनो आङो शेयार खालामनो सानदों आरो बुंनो सानदों जों दिनै बर' हारि बा बर' ख्रिस्टियान दिनै जों जाबाय जों मा खालामगोन मा मावगोन जों दिनै जोंनि बर' हारिनि थाखाय जोंनि बर' ख्रिस्टियानफोर गोबांथार दिनै दैदेनगिरिफोर दङ अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बिथांमोननि सायावल' भरसा खालामा लाबानो जों उन्दै साधारन जों बर'फ्राबो दिनै मा खालामनो नांगौ जोंनि बर' ख्रिस्टियानफ्रा दिनै बेखौसो दिनै नोंथांमोनजों जोबनायावहाय आं दिनै शेयार खालामबाय मा खालामगोन जोङो मा मावगोन जोङो ना जोंहा बोलोआनो दं ना सुखियानो दं जों बादि साधारन मानसिफ्रा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों बे बाथ्राफोरनि गेजेरजों जों बायदि साधारन बर' ख्रिस्टियानफोरखौ आं बेखौनो दिनै खावलायनो सानो आं बायदि साधारन जोंनि बर' ख्रिस्टियानफोरखौ दिनै बेखौनो आङो रिक्वेस्ट खालामनो सानो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर फै जोङो इसोरनाव बे गोथार बोलोग्रा अनखौ गोथां इसोरनाव जों आर'ज खालामनि जोंनि बर' हारिनि थाखाय जोंनि बर' जाथिनि थाखाय जेन' जोंनि बर' हारिया बर' जाथिया सानसे समाव जाफुंसारनायखौ जेन' जोङो मोननो हायो बेखौसो दिनै आङो खावलायगोन जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ जोंनि बर' ख्रिस्टियान बिदा फंबायफोरनिसिम आं बेखौनो खावलायगोन जे गोसोआव दुखु नाङो जोंनि दैदेनगिरिफोरनि घटनाफोरखौ नुयोब्ला जोंनि सोमावसारगिरिफोरनि समस्या घटनाफोरखौ नुयोब्ला अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर फै जोङो जोंनि बर' हारिनि थाखाय जों इसोरनाव आर'ज खालामनि जोंनि दैदेनगिरिफोरनि थाखाय इसोरनाव गथायनि बिथांमोननि दुआरै जेन' जोंनि हारिया सानसे जाफुंसारनायखौ जेन' जोङो मोननो हायो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे समाव नोंथांमोननिसिम मोननैसो बाइबेल सिरि आङो फरायनानै खोनासंहोनि थ' बेखौ मोननो हागोन 1 पिटर 5 बालाबनि 7 सिरि नोंसोरनि गासै दुखु दाहानि बिबानखौ बेनि सायाव हो मानोना बियो गासैखौबो बानस'यो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेलाव बेबायदि लिरदों बेबायदि बुंदों जे जोंनि गासै दुखु दाहाफोरखौ बे इसोरनि सायाव दिनै होनो खावलायदों मानोना बे इसोरानो जोंनि बिबानफोरखौ बा जोंनि बर' हारिनि बिबानफोरखौ बे इसोरानो दिनै बानस'गोन जों जुदि जोंनि बर' हारिनि ना दुखुफोरखौ दाहाफोरखौ जों जुदि बे इसोरनो जों जुदि होयोब्ला आरो जों जुदि होनो रोङोब्ला आरो जों जुदि जोंनि बर' हारि जाथिनि थाखाय जों इसोरनाव आर'ज खालामोब्ला बे इसोरा जोंनि बर' हारिनि दुखु दाहाखौ सानसेब्लाबो मा जाफुंसार होगोन बानस'गोन आरो मा जोंखौ उदां खालामनानै होगोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो बे बाइबेल सिरिनि गेजेरजों आंनि जोंनि बर' ख्रिस्टियान बिदा फंबायफोरखौ रिक्वेस्ट खालामो जोंनि हारिनि थाखाय जों इसोरनाव आर'ज खालामनि आरोखि जों प्रार्थना खालामनि जेन' इसोरा जोंखौ अनखाङो जों बेबायदि बोर बिनानै लानो आरो जोबनायाव मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोबावनि थ' बेखौ मोननो हागोन गितफोरनि 55 बालाबनि 22 सिरि बेयाव लिरदों नोङो फोरबुनो गावनि बिबानखौ गथायदो बेनो नोंखौ हमथागोन बियो जेब्लायबो धोरोमियाखौ सोमाव जाहोनाय नङा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेलाव बुंबाय जे नोङो फोरबुनो गावनि बिबानखौ गथायदो जे जोंनि बर' हारिनि जे बिबान जे दुखु दाहाफोर जों बेखौ इसोरनो जोङो गथायनि आरो जेन' इसोरा जोंनि आर'जखौ खोनासंनानै मा खालामगोन जोंखौहाय धोरोमियाफोरनि बिनाया मावसोनो हाग्राथार होननानै दिनै बाइबेलाव लिरजादों थ' बेनिखायनो जों जुदि इसोरनाव आर'ज खालामोब्ला इसोरा जोंनि बर' हारि बर' जाथिखौ गुबुनजों सोमाव जालायनाय बेबायदि हारि दिनै खालामनाय नङा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअनि गेजेरजों आरो बे बाइबेल सिरिनि गेजेरफोरजों गोथौयै बुजिबाय मिथिबाय आरो दिनैनिफ्राय जोंनि बर' हारि बर' जाथिनि थाखाय बर' हारि जानायखाय इसोरनाव आर'ज खालामगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो बेखौनो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै मिजिंथिहरबाय
तो हामबायसै अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर इसोरा नायगिरि साफ्रामखौ बोर होथों गोजोन्थों खुलुमबाय।